जों गोख्रैनो सावरायगोन आगस्ट दाननि गेजेराव 15 आगस्टनि सिगां जोंनि माहारियारि आफाद मोन 14 माहारियारि गौथुमफोरखौ लानानै जों गिबियाव सावरायगोन। बे सावरायनायाव जोङो रिजोल्युसन लागोन आरो जोंहा 30टा जाति जनगोष्ठी बिटिआरआव थानाय 26टा जाति जनगोष्ठीनि 30टा संगठन दङ बिथांमोनजोंबो रायलायगोन। आं बेखौनो स्पष्ट बुंदों बर'नि मोननै जि आनसलिक रिजनेल पलिटिकेल पार्टी दङ UPPL आरो BPF आरो गोदानै दाजानाय APB बयखौबो जों खावलायगोन हांख्रायगोन। बे जोंनि दायित्व, बे जोंनि रेसपन्सिबिलिटि। जों रेसपन्सिबिलिटिखौ सल्जार खालामनानै जों आपिल खालामगोन, बिथांमोननिसिम जों प्रप'जेलखौ लानानै थांगोन आरो बिनि सायाव मा लेभेलनि रेसपन्स होयो। जिहेतु जि सावरायनाया 2024आव जादोंमोन, डिसेम्बर दानाव बेयो थाद'दोंमोन, बेखौ BPFनि मुरब्बी हाग्रामा महिलारियाबो बुंदों पजिटिभलि। आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो पजिटिभलि बुंदों। बिथांमोननि हानजानि रबिराम नार्जारि बिथाङाबो बुंदों आरो खाम्फा बरगयारि बिथाङाबो बुंदों। दा बिथांमोना जिहेतु बेखौ लुबैफिनदों, नागिरदों आरो जि कारनाव बियो स्तब्ध जादोंमोन बेखौ खालामजाफिननो लुबैदों। वी आर रेडि, जों बिनि थाखाय रेडि दङ आरो जोंनि दायित्वखौ जों मावगोन। आल्टिमेट रेसपन्सिबिलिटि थागोन बे हानजानि दोलोनि माने हाइस्ट जायफोर लिडारशिप दङ बिथांमोननि दलनि नीति आदर्शनि सायाव बबेबा बिन्दोआव बुजाबुजि खालामनो हायो ना हाया बा बुजाबुजिनि आधार आरो केमिस्ट्रि फर्मुला एजेन्डाया मा जागोन बिनि सायाव निर्भर खालामगोन। बे जेब्लायबो थायो, खौसे जानो लुबैनाय मोनसे साम थायो, खौसे जानायखौ लुबैयो मोनसे साम थायो। राजखान्थियाव सोरनिबा थाखाय खौसे जानाया मोजां, सोरनिबा थाखाय खौसे जानाया मोजां नङा। सोरबाया साननो हागौ जे खौसे जायोब्ला बुजाबुजि जायोब्ला समष्टि केन्द्रिक माखासे जेंना नुजागोन। बेबायदि माखासे साननाय बिथांमोननि अबजारभेशनाव थायो, किन्तु जोंनि सार्थआ जाबाय जातीय सार्थ, ग्रेटार इन्टारेस्ट आरो माहारि दानायनि थाखाय थां आरो थांनानै थानो हो, बुहुमनि बर'फ्रा खौसे जा, बे आदर्शजों जों बयबो 35टा बोसोर आन्दलननि गेजेरजों एबसु BLT ND बे जुदि फैबायबा बर' हारिनि जातीय सार्थनि थाखाय 5000 जुदि शहीद जाबायबा फिसा फिसा सार्थखौ गारलायनानै गिदिर माहारि दानायनि सार्थआव जों मानो खौसे जानो हाया? प्रश्नआ बेसो। दा बेखौ जुदि बयबो गनायलायोबा खौसे जागोन आरो जुदि गावबा गावनि सार्थखौ बयबो सानलायलायोबा बेयाव खौसेनि स्ल'गाना स्ल'गान हिसाबैनो थागोन। गोजोन्थों। बेफोर मा होनना बुङो बायदिसिना दान्थे बिदान्थे बायदिसिना गावबा गावनि जुक्ति आर्गुमेन्टफोरखौ बयबो होलायलायगोन आरो बे गासै खोथाखौ बुंलायलायनायनि गेजेरावबो आङो पजिटिभ माखासे बिन्दुखौ नुदों। हाग्रामा महिलारिनि बुंनायावबो पजिटिभ माखासे माने नोजोरबो दङ आरो माखासे दान्थे बिदान्थे माने कनफ्लिक्टिं अपिनियनबो दङ आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो बेबायदिनो बुंदों। दा जोङो पजिटिभखौ लादों, जों नेगेटिभखौ लायाखै आरो नेगेटिभखौ लानानै सावरायोबा बेयाव मालाबाबो सावरायनायनि परिबेस फैनाय नङा। पजिटिभखौ लानानै जोङो आवगायगोन आरो बे पजिटिभिटिजोंनो जोङो लामाखौ माने हान्थिलांनो थाखाय जोङो दायो सानदों आरो थांखि लादों। गोजोन्थों। बे समा बुंगोन, आङो दिनै बेखौ बुंथ'लिया। सिगाङाव जोङो हान्जाफोरनि दोलोनि आफादफोरनि मिटिंखौ लिंनि सम आरो थासारिजों रायजो राजानो जोङो बिनि परिबेस परिस्थितिया मा जादों बेखौ जों मिथिहोगोन।